Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय दिनै गगा मोनदों एसे जोंहा नै एकदमबारे ब्लेंकेटखौनो सुनो नागिरबाय सानैजों सोमग्रोनानै ओमफ्राय दा सुनो नागिरबाय आरोना सुबायानो आं माबाग्रोबाय थादों ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ दिनै मा खालामखो मा जाखो मा लोंखो नायलांबाय थाबानो जाबाय Sampai deh lah bu. Siap. Dewa ke siapa? Nunggu siapa? Orang ini.
सुखांबाय जोङो ब्लेंकेटखौ एकदम खस्थ' मस्थ' मारिबा मारिबि जामिनिफ्रायबो सुखांनानै ओमफ्रायथ' लामबाय ओमफ्राय बाबुआबो नै खिदोंमोन नालाय ओमफ्राय ओरैनो साबोन होआलासिनो थुखैथ'बाय टाइमबो जाबाय ओंखाम संनायनि टाइम जालायलायबाय ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ ओंखाम उखैनाया जालानै एकदम आरो टाइमाथ' जाबायमोन थेवबाबो जोङो मोनानि दाउ आलु ओंख्रि थानायखाय ओंखाम जानो नागिरदों एसे फुदुंदों नै बाबुनो मेगि संबाय जोंहाबो दाउ थानायखाय ओंखाम जानोसै एसेबाबो ओंख्रि थाबाय नालाय गराय नुब्ला सिं बायो ना मा होनो बिदिखौ जिखुनु आरो ओंख्रि गैयाबाथ' जालामोन टाइम जाखाबाय होनना दा ओंख्रि दं नालाय टाइम जाखाबायबाबो जानोसै जाबाय आरो बेदर माबानायावनो ओंखामखौ फुदुंबायलै थाव होआखै आं थाव होबा बायो ओंखाम एवनानै जानायखौ ओरैनो बिदिनो फुदुङो आं कम्बल सुनानै एकदम ओंखाम उखैदों जानो उन्दु थांजोबदों कम्बल सुनानै कम्बल सेबनायावनो सोनाया उन्दुनोसै बाबु बाबु उन्दुनोसै सोना ओइ उन्दुनोसै नामा दिनै उन्दुनोसै नामा उन्दुनोसै दे उन्दुनोसै बाबुआ उन्दुलांबाय ओंखाम संफैबाय ओमफ्राय फुलकबि आलु मुला बेदरजों लागायना लाब्रा संसै जा थावखौ बारा होफ्लांबाय आं नै गोजाव जोबलायलायबाय रायजासिगोन दा बैयाव बाबानि मैखुन संदों बाबाया सामब्राम गुफुर एरि जेबो जाया नालाय बेनिखौ आलदा संबाय ओमफ्राय जोंनिखौ दा संसिगोन मैखुनखौ ओरैनो जाजाया सामब्राम गुफुर एरि होआबाथाय मोखाङा जा सिथर जादों आंना दा माने अइलि बुस्थु जानाय जादों जानो बेदरबो जानाय जाबाय थादों बिरादनो ओंखायनो मोखांखौनो आं बिराद गाज्रि मोनगासिनो थारमाने सिथर जादों नै बिदि जर' जादों आरोना दा बारा नुवाखैसो दांबाथाय एकदम मोखांखौनो लानो सुखा दांबाथाय दांबाय थाफ्लाङो आङो दर बानायगासिनो सिखारबाय बाबुआ सिखारबाय दासो ओरैथा ओरैथा मोदानदों ओरैथा नाय ओरै मोखाङा फाय जि सान्दुं दर बानायनायखौ मारै जाखो नायनोसै जियाबो रानबायानो मा बिफांमोनथाय बियो नै बेखौसो लागायना होबाय हौरैसोमोन दरा बिथिं बाहेरथिंसो थाबाय आरोना एबार जा गोलावखा नै सिगाङावनो बायखादोंमोन ओमफ्राय नैबेबायदि मा गुना ना मा होनो बेखौ गुनायानो नामा बेजों खानानै दोन्दोंमोन मारैबा ओमफ्राय दिनै कमप्लेन होखादोंमोन दराबो बायना होबाय कमप्लेन होबाबो बिसोर फैयानोखा फैनाया नुवा खोमा फैयाखैनो दाबो नै बेनो गाग्रोदोंमोन सिगां एसे गादोंमोन ओमफ्राय खाना दोन्दोंमोन ओमफ्राय नै दिनै गाथारबाय नैबेबो गाबाय दिनै गायाखैमोन नैबेबादि दंमोन नैबेबादि आयौ सोरबा नुहुरबा मिनिसिगोन जोंनिखौ मा बेयाव गोजौ बिदि जाखो बिसिना दरा होननानै बिदि खानांगौ आरो नामा बिदि खानांगौ बेयावलाय मारै जागोन होनबा मारलायबाबो जायो दे गावआ गोजौजोंबाबो बारना फैनो हागोन नोंनि ताला मारनाया लाखि रानसिगोनानो नामा रानबाय रानगोनानो दे दाहायसो ना रानगोन हे बाबुआबो जि सेबदों बाबु जाबाय जोंना जाबाय सान्दुंथार फै न' सिङाव फै सान्दुंथार
ओमफ्राय नै जोंना दा खामानिया जोबबाय जाखांजोब्बाय बयबो जाखांबाय लोंखांबाय सुखांबाय खामानि जोब्बाय ओमफ्राय बाबुआ गेलेबाय थानायखौ दा नायनांसिगोन बे बाहेरायावनो गेलेबाय थाथ'सिगोन भिडिअखौबो दोनथ'नोसै बेखिनियावनो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय नों मोनहायो नामा बिथिं गारहरनो हो जे दाङा हर आं गारहरनि हर जे गोजा आं थिखोनो फै थिखोनो ओरैबायदि मावथि सनाया दे दे प्लास्टिकखौ गारना दोनदो मेथाइ पेकेटखौ बाबु सनायासो गारहरलायदों ना बाबु सनाया साफा थाग्रा जागोन ना बाबु ना गारना दोनदों हायाव बाबु सनायासो गारहरबाय ना बाबु सनायासो हाग्राखौ दानदों नै दानो नामा हाग्राखौ फुदों हाय होनदो हाय हाय हाग्राखौ फुदो आयौ आखाइखौनो साफोरै